किन्तु दिनै खुद प्रमद बर' बिथाङा गावनो असान्तियाव दङ। किन्तु दिनै खुद प्रमद बर' बिथाङा गावनो असान्तियाव दङ। BTC চুক্তি হৈ পেলাই বিটিআৰ কৰি নতুন চুক্তিৰ দ্বাৰা কিবা এটা নতুন প্ৰশাসন কৰা আজি এই কথা পাহৰি গ'ল তেওঁলোকে। खुद प्रमद बर' बिथाङा गावनो असान्तियाव दङ। दिल्लीयावहाय अनेक बार जाबाय प्रमद बर' बिथाङा थांनाया अमित शाह आरो नरेन्द्र मदिनि दरजाखौ थेख्लायहैनाया दरजाखौ खेव आं हाबनि होननानै किन्तु मा खालामबाय नरेन्द्र मदि आरो अमित शाह बिथांमोना दरजाखौ लक खालामनानै साबिखौ गुबुननोसो होनानै दङ। दा साबिखौ गुबुनासो लासिगोननो बे साबिखौहाय दा प्रमद बर'नो होलिया जाहैदों। खोन्थानाग्रा बुंनाग्रा रावबो गैला नामा बहा थांजोबखो आरो बेबायदि अगियान मानसिनि सासन खालामनोसै जोंनि बर' मानसिया बेबायदि मेलेमनि मानसिजों सासन खालामनोसै কথাটো কি আছে BTC চুক্তি হৈ পেলাই বিটিআৰ কৰি নতুন চুক্তিৰ দ্বাৰা কিবা এটা নতুন প্ৰশাসন কৰা আজি এই কথা পাহৰি গ'ল তেওঁলোকে। আজি 5 বছৰ হ'ল বিটিআৰ চুক্তিৰ কোনো কথা নাই কোনো ইমপ্লিমেণ্ট নাই। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া BSc চুক্তি ৰিজেক্ট কৰিছিলে যে সেই BSc মোক নালাগে। BTC যেতিয়া একৰ্ড হৈছিল হাগ্ৰামাই কৈছিল BSc কি হৈছে কি হোৱা নাই মোক একো নালাগে মই BTC হিচাপে কৰি যাম আৰু তেখেতে ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কাৰণে লাগি গৈছিলে কোনো ৰাজনীতিৰ কাৰণে নহয়। আৰু BTC চুক্তি ফেব্ৰুৱাৰীত চুক্তি কৰি পেলাই মে মাহত ইমপ্লিমেণ্টেশ্যন হৈছিল। সাংবিধানিকভাৱে BTC বড়ো লেংগুৱেজ HCDলত CIT HRD মিনিষ্ট্ৰীয়ে ৰিকগনিশ্যন দিছিলে। ইয়াৰ পিছত আপোনাৰ ডিপ্ল'মা কোৰ্চ আৰম্ভ কৰিছিলে। আপোনাৰ 3টা নতুন জিলা নটিফিকেশ্যন কৰিছিলে একৰ্ডত। তাৰপিছতে হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়া 6 ডিচেম্বৰত তেওঁ সাৰেণ্ডাৰ কৰিছিল। কিন্তু আজি বিটিআৰ চুক্তি জানুৱাৰীত হৈছে আজি জুন হ'ল কিন্তু একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যন একো হোৱা নাই আৰু তেওঁলোকে একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কাৰণেও লগা নাই তেওঁলোকে নিৰ্বাচনৰ কাৰণেহে লাগি আছে। গতিকে যোৱা কথা তুমি কিয় আন্দোলন কৰিছিলা সেইটো নহয় বুলিটোহে আন্দোলন কৰিছা। BTCৰ কোনো নিয়ম নীতি তুমি পচন্দ নকৰে BTCৰ চিষ্টেমটো তুমি পচন্দ নকৰে BTCতে কিবা ভাল হ'ব বুলি তুমি বিশ্বাসে নকৰে। আজি BTCৰ কি হৈছে কি হোৱা নাই তাতহে কিয় ব্যস্ত হৈছে আৰু ৰাইজক কিবা এটা দিম বুলি আজি কৈ আছিলে বিটিআৰ দ্বাৰা সেইটোৰ কাৰণে কিয় মনোযোগ দিয়া নাই। BTCটো এইটো যদি ভাবিছিলে 2014 চনৰ পৰা পৃথক ৰাজ্যৰ আন্দোলন নকৰি 2005 পৰা বিভিন্ন ৰাজনৈতিক দলৰ লগত নাথাকি যদি BTC উন্নয়ন আৰু BTC একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনত যদি তেখেতসকলে লাগি আহিলে হয় আজি সেই BTC কিমান সুন্দৰ হলে হয়। হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়া তেওঁলোকৰ বাৰে বাৰে অপজিশ্যন কৰি থকাৰ পিছতো সদায় বিৰোধিতা কৰি থকাৰ পিছতো আজি সেই BPF দলে BTCখন এই পৰ্যায়লৈ আনিছে য'ত নিৰ্বাচন খেলি তেওঁলোকে আজি আনক গালি দিব পাৰিছে। এই নিৰ্বাচনৰ গোটেই প্ৰক্ৰিয়া 40টা সমষ্টি বনাই BTCখন গঠন কৰা BPF দল হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়া। গতিকে তেওঁলোকৰ বিটিআৰটো এতিয়া ক'ত পঞ্চায়তত আছে না ক'ত আছে। प्रमद बर' बिथाङा BJPनि अननायावहाय सरकाराव फैनाय लोगो लोगो सान्थि फैबाय असान्थि गैलिया सान्थि फैबाय होननानै बिथाङा मेल मिटिंफ्रावहाय मेरला बुंबोबाय किन्तु दिनै खुद प्रमद बर' बिथाङा गावनो असान्तियाव दङ। दिल्लीयावहाय अनेक बार जाबाय प्रमद बर' बिथाङा थांनाया अमित शाह आरो नरेन्द्र मदिनि दरजाखौ थेख्लायहैनाया दरजाखौ खेव आं हाबनि होननानै किन्तु मा खालामबाय नरेन्द्र मदि आरो अमित शाह बिथांमोना दरजाखौ लक खालामनानै साबिखौ गुबुननोसो होनानै दङ। दा साबिखौ गुबुनासो लासिगोननो बे साबिखौहाय दा प्रमद बर'नो होलिया जाहैदों। खोन्थानाग्रा बुंनाग्रा रावबो गैला नामा बहा थांजोबखो आरो बेबायदि अगियान मानसिनि सासन खालामनोसै जोंनि बर' मानसिया बेबायदि मेलेमनि मानसिजों सासन खालामनोसै। प्रमद बर'आ बोरैहाय बे डिसि जाथिनि नामाव माने माबा होदों रेस्ट्रिक्टेड होलिदों बेखौ जों नुबोयो नामा गैया मेलेमा मा थांखिमोन नालाय जारिमिननि जेबो नलेज गैयाब्ला बे जानला मोनला डिसिसन लानो हाबि। दिनै जोङो बे BTC मोखाङाव ज' जाफैबाय दहाय जोङो एसे सिगाङाव BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो बिनि गेजेरजों जोङो प्रमद बर'नो ओमफ्राय लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टारनो ओमफ्राय आसामनि गभर्नरनो जों मेम'रेन्डाम हरनाय जाबाय। बे मेम'रेन्डाम हरनायनि मेइन खारना जादों बे दाखालि 23 आरो 24 तारिखालि BTCआव मोनसे बाजेट सेसन जादोंमोन आरो बे बाजेट सेसनाव जे माखासे मानि जोंनि बेरेखा थांखि लादों जायखौ जों सैज्य खालामनो हाया आरो बे हिसाबै जों बे माखासे मानि थांखिखौ जोङो आपत्ति खालामनानै जों मेम'रेन्डाम होनाय जादों आरो मेम'रेन्डामजों लोगोसे जों मोनसे टाइम होनाय जाबाय जोंनि बे आपत्तिखौ सप्ताह खनसेनि गेजेरावनो उथायनानै लानांगौ आरो बेखौ उथायनानै जुदि लायाब्ला जों सप्ताह खनसेनि उनाव आरोबाव जोङो गिदिरनिफ्राय गिदिर मोनसे आन्दलन खालामलांगोन जों बे थांखिखौ जों लानाय जादों आरो बेखौ दिनै जोङो जायनोखि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जानानै फैनाय जयेन्ट सेक्रेटारि BTCनि बिनि सायाव जों हरनाय जाबाय बुंनाय जाबाय। दा जोंनि मेइन खारना जादों कमप्लेननि खारना बे जाबाय थांनाय 24आव जा डिसिसन लादों बे डिसि होननाय जाथि देसि जाथि BTCआव खुनु देसि जाथि गैया
अबेनिफ्राय प्रमद बर'आ देसि जाथि नागिरना लाबोखो बोरै मोनबोखो जों बुजिनो हाया खिन्थु देसि जाथि होननानै देसि जाथिनि नामाव मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे आलि मेसनि नामाव होनाय जादों दा आलि मेसआ बर' मानसि बे बर' मानसिनि थाखाय मालाय सोरबा देसि मानसिया अबे देसि जाथि बे रेस्ट्रिक्टेड हलिडे खालामनो बेनो होनाया बे जोंनि हिस्ट्रिखौ डिक्रिट खालामनाय जादों हिस्ट्रिखौ नंखाय होननानै बर'नि हिस्ट्रिखौ माने मालायनो फाननाय जादों बेनिखायनो बे माने अबजेक्सनेबल बेखौ जों स्ट्रंलि अफर्स खालामो आरो हिस्ट्रिखौ जों जुदि लाखिनो रोङाबा जोंनि हिस्ट्रिखौ जों मालायसो होयोब्ला बर' जाथि गोमागोन जोंनि हिस्ट्रिया गोमागोन जाथि गोमागोन बेखायनो जों अफर्स खालामो ओमफ्राय 2 नम्बराव दङ मोनसे बे कलिताफोरनो 14 नम्बर सिरियाल कलिताफोरनो फ्लाइगुदि दिबस फालिनो थाखाय 3 टाइमाव रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय जादों बे जाबाय 22 डिसेम्बर 6 फुङा दा माने बेयाव बुंनाय जाबाय बे फ्लाइगुदिफोरा कलिताफोरनिसोमोन होननाय जाबाय आरो बिसोरनो कलिताफोरनो फ्लाइगुदिफोर माने डे खालामनो थाखाय रेस्ट्रिक्टेड डे हलिडे होनाय जाबाय दा ओंखायनो जोंखौ अफर्स खालामदों जे फ्लाइगुदिफोरा बर' रायजोमोन फ्लाइगुदिफोरखौ रावबो माने खुनु जाय बुरनजिबि जाय माने बुरनजि फरायग्रा बिसोरबो जारिमिन लिरग्रा बिसोरबो खुनु मालायनि नामाखै रोखा रोखा लिरलांदों बे बर'निमोन लिरलांदों आरो गोदो गोदाय जों महाभारत जा फरायदों महाभारतआव रोखा रोखा बुंदों रोखा रोखा लिरलांदों जे बे फ्लाइगुदिफोर रायजोखौ म्लेच्छ टेरिटरि होननानै लिरलांदों दा गथिखे दिनै अबे जायगानिफ्राय माने नैबे जोंनि म्लेच्छफोरनि रायजोखौ फ्लाइगुदिफोर रायजो होनखो बे जिनिसखौ जों माने गनाय हा जों बेखौ होखारनो हादों दा नैबेसो आरोबाव आं मोनसे माबा लिरनानै दोननाय जारिमिनगिरिफोर आं बेखौ बुंनो नागिरदों बे बुंदों These Bodo people were no doubt Dakiato and Mlesso spoken in the Mahabharata. The message of Assam still preserved traces of the barbarians named Mlesso applied to their forefather by the early Aryan coming into Pragyutism. रोखा बे जायफोरखौ बै समाव माने किरात म्लेच्छ होनदों बिसोरो बर'फोर होननानै खेल बर' भाद्रा बुंनाय जादों आरो बे म्लेच्छ रायजोआव फ्लाइगुदिफोराव जे भगदत्त मेस बिसोरनो माने रायजो खुंदों होननानै इमानसिं सामजां बेबो लिरलांदों गोबां हिस्ट्रि दङ दा बे फ्लाइगुदिफोरा जे बर'निमोन बेखौ जै कलिताफोरनो होननाया कलिताफोरनो बिसोरनिसो होनाया बे माने अननाय अगियाननि खामानि जादों बे आरो लोगोसे माने फ्लाइगुदिफोरनि गिबिसिन राजानो माइरं दानबमोन माइरं राजा होननानै बुंनाय लेखायाव दङ गासिबो नैबे लेखायाव आं माने रोखा रोखा हिस्ट्रिफोरखौ गासिबो बुथुमनानै कम्पाइल खालामदों बेयाव सोर मा बुंदों सोर मा बुङाखै बर' जाथिनि सोमोन्दै बेयाव आं कम्पाइल खालामदों दा माइरं राजाया फार्स्ट फ्लाइगुदिफोर रायजोखौ सासन खालामदों बिनि सासन खालामनाय पिरियडखौ होनदों 1700 BC बेखौ होनदों 1700 BC माइरं राजा माने फ्लाइगुदिफोर रायजोखौ खुंदों आरो बे फ्लाइगुदिफोर रायजोनिनो जायनाखि माइरं राजानि बंसफोर बे जाबाय हटकासुर गटकासुर सम्बासुर ओमफ्राय नैबे जोंहा नरकासुरमोन बिसोरो सासन खालामदों बेखौ बुंदों ओमफ्राय लोगोसे माने बे माइरं राजानि उनाव जायनाखि नरकासुर रायजो खुंबाय बे नरकासुर रायजो खुंनायखौ बिनि रायजोखौ सानजा दिक्रायनिफ्राय सोनाबहा खरथिया दैसिमा बुंदों आरो साहा हिमालय हाजोनिफ्राय खोलाहा माने बंगोपसागरसिम होनना बुंदों आरो बे माने माबाया नरकासुर रायजो खुंनाय एरियाखौ नरकासुरा माखासे एरियायाव पार्ट माने बाहागो खालामदों रायजो सासन खालामनो थाखाय बे जाहैबाय ओरै खरथिया दैनिफ्राय संकल दैसिम बे जाहैबाय कामपिट संकल दैसिम खरथिया दैनिफ्राय बेखौ कामपिट पर्सनाव दोनदों ओमफ्राय संकल दैनिफ्राय नैबे माबासिम मानास दैसिम बेखौ कामपिट रत्नपिट होनना बुंदों बेखौ रत्नपिट एरियायाव जोंनि एरिया रत्नपिटआव गोलैयो बे ओमफ्राय माने मानासनिफ्राय धनसिरि दैसिम बेखौ सुवर्णपिट होनना बुंदों मानासनिफ्राय धनसिरि दैया सुवर्णपिट आरो बेनिफ्राय ओरै माबासिम धनसिरिनिफ्राय एखे दिख्राय दैसिम धनसिरिनिफ्राय दिख्राय दैसिम बेखौ सौमार पिट होनना बुंदों दा बे सौमार पिटआवनो जोंना बे माने बर' राजा कुन्दिलनि बिष्मक राजाया रायजो खुंदों आरो बे बिष्मक राजानि फिसाजो रुक्मिनिखौ श्री कृष्णआ द्वारकाफ्राव फैनानै हाबा खालामदों रुक्मिनिया बर' फिसा बे रोखा रोखा हिस्ट्रिनि बेसिसावनो फरायनो मोनो जों लिरख'दों आरो लोगोसे माने बान राजानि फिसाजो उषादेबि बेखौबो आरोबाव माने श्री कृष्णनि फिसौला अनिरुद्धआ फैनानै माने खावना लांफैदों दा बेनि थाखाय बे खालामनाय जादों माबायाव अग्निगड़आव दा अग्निगड़आव खालामनानै अग्निगड़आव जुद्ध जादों बेखौनो हरिहर दावहा जादों होननानै बुंदों दा गथिखे बे फ्लाइगुदिफोर रायजोनि जारिमिना जोंनि रावनिबो नङा कलिता होननाय खुनु जेबो गैया दा बे माने माबानिफ्राय नरकासुरनि बंस'नि उनाव बे बर्मन बंस'खौ रायजो खुंदों बे बर्मन बंस'फ्रा मासल बर्मन लास्ट राजा 7th सेन्चुरिसिम रायजो खुंदों
बासुबंना 7 सेन्चुरि बर्मन बंश दा 7 सेन्चुरि रायजो खुंनायनि गेजेराव बर्मनाबो बर'मोन ना बर'फोर गासिबो बर'फोर खाजोबनाय बासुबन बर्मनया बिनि गुदि बंशआ भगदत्त आमोन बरखासुर बिसोरखौ बर' बंश मेस बंश ओंखारनाय दा बे बर' बंश आगोल आरो बेखौ मेस बंश ओंखारनाय बर' बंश आरो बे बर्मन बंशनिनो बल' बर्मननि फिसाजो अमृता प्रभा बर्मनखौ जम्मु काश्मीराव हाबा खालामहैदों मेघ बाहना बेखौ हिस्ट्रियाव लिरदों दा नैबे मोनसे आं फरायनानै आरो बेखौ बर' सिख्ला होनना बुंदों बे मेघ बाहना हाबा खालामनाय अमृता प्रभा बर्मनखौ बर' सिख्ला होननानै बयबो लिरदों दा नैबेयाव लिरदों The Kamrupa had cultural contact with Kashmir as early as the 5th century AD. Further, this matrimonial relation between Kamrupa and Kashmir, the two frontier states of the east and the northwest respectively, is very significant in the political and cultural history of India. The cultural relation are माने माबा language relation जों कामरुपजों माने राजकुमारी अमृता प्रभाखौ हाबा खालामहैदों बेखौ रोखा रोखा बे हिस्ट्रियाव लिरदों दा मोनसे जोंनि जारिमिन बियो ओमफ्राय बर्मन बंश जोबनाय उनाव मिलेश्वर बंश फैदों मिलेश्वर बंशआ 7 सेन्चुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै 9 सेन्चुरिसिम रायजो खुंदों सालस्तम्भ बंश आरो बे सालस्तम्भ बंशनिनो माने श्री हर्षदेबनि फिसाजो रायजोमुथिया नेपालाव हाबा जाहैदों श्री हर्षदेबनि फिसाजो रायजोमुथिया जयदेबजों हाबा जादों नेपालनि राजकुमार जयदेबजों हाबा जादों आरो जेब्ला नेपालाव हाबा जायो माने माबाया रायजोमुथिया नेपालाव पशुपति मन्दिरखौ लुदों बेनो लुदों पशुपति मन्दिरखौ ओमफ्राय जेब्ला पशुपति मन्दिर लुयो बे मन्दिराव अन्थाइ थाबाव लिरनानै दों रायजोमुथियावनो जे आङो भगदत्त बंश भगदत्त खुलजा मेज बंशजों आं होननानै गाव लिरदों बे हिस्ट्रियाव मेरला केरे बयबो मिथियो बेखौ दा मोनसे जोंनि जारिमिन बे गासिबो आरो बे नैबे मिलेश्वर डाइनास्टि सालस्तम्भनि उनाव 9 सेन्चुरि जोबनायनि उनाव बे जोंना बे पाल बंश फैबाय पाल फैब्ला बे पृथु फैबाय पृथु राजा बे राजा पृथुनि समावनो बक्सार खिलजिया फैदों कामरुपाव जेब्ला बक्सार खिलजिया फैयो कामरुपाव अब्ला आलिमेसखौ प्रथम बे रंफोर जायगायाव लोगो मोनदों अब्ला आलिमेसआ माने बक्सार खिलजि फर्सनि खाथियाव सैन्यफोरनि खाथियाव बे गावखौ साबमिट खालामो बक्सार खिलजिया 10,000 सैन्य लाबोदों 10,000 माने गराय लाना फैदों बे गाव साबमिट जायो बक्सार खिलजि खाथियाव आलिमेसआ ओमफ्राय बे इस्लाम धर्म लायो बे इस्लाम धर्म लानायनिफ्रायनो बिनि नामा आलि जायो खिन्थु बिनि टाइटेला मेसआनो थायो आलि मेस बेखौ बुंनो हायो जों दा मोनसे बे हिस्ट्रिया जोंनि आलि मेसनि हिस्ट्रिया जोंनि रावनिबो नङा आरो जेब्ला बेयाव कामरुपाव जेब्ला बक्सार खिलजिया हाबफैयो बे समाव मीना सिराजुद्दीनआ लिरदों आरो मीना सिराजुद्दीनआ जेखौ लिरदों बियो बे आलि मेसजों बक्सार खिलजिजों फैफानाय सैन्यफोरनावनो सोङै लिरदों बे माबाया मीना सिराजुद्दीनआ लिरदों बे लिरनाय समाव बे बुंदों जे कामरुपाव जेब्ला बक्सार खिलजिया हाबफैयो बे समाव मोनथाम जाथिजों लोगो मोनदों होनना बुंदों मोनथाम जाथि आरो बे मोनथाम जाथिया कच मेस थारु होनदों आरोखि बे मोनथाम जाथिल' ओमफ्राय बे जाथिफोरा गासिबो साइबेरियाव गावजोंखौ लोगो मोनदों हरजोंहाय साइबेरिया गावबो तुर्कनिफ्राय फैनाय तुर्किनिफ्राय फैनाय बेबो बक्सार खिलजिया दा बे साइबेरियाव लोगो मोननाय मानसिखौनो कामरुपाव लोगो मोनफैदों होनना बुंदों थारमाने जों बर'फ्रा साइबेरियावबो दङ आरोखि साइबेरियाव दं बे प्रमाण जादों आरोखि साइबेरियावबो दङ आरो बे जायगायाव जोङो फैनाया 1206आव जा लोगो मोनफैदों दा खिन्थु बेयाव जे फैदों बे नङा बे बोसोरनि सिगां हाजार बोसोर सिगां 1700 बोसोर सिगां बिसि दंमोन माबाया जोंहा मा होनो माइरं राजा रायजो खुंदोंमोन बे रोखा रोखा दा बे खुनु सोरबा देसि जाथि गोमा जाथि बे गैया दा बे फंबाय बर'आ बोरैहाय बे देसि जाथिनि नामाव माने माबा होदों रेस्ट्रिक्टेड लिरदों बेखौ जों नुबोयो बेनाव मेलेम गैला नामा बेहा मेलेमा मा थांखिमोन नालाय जारिमिननि जेबो नलेज गैयाब्ला बे जानला मोनला डिसिसन लानो हाबि आरो दिनै अगियान मानसि बेयो गियानि मानसि बेहा रावबो गैला नामा एथ' खाथियाव मानसि बिराद दङ गोरों गोरों मानसि दङ सोरबा प्रफेसर दं सोरबा माने लेखा गोरों मानसि दङ दिनै बिसोरनो जेरै रावबो मेलेम होग्रा खोन्थानो होग्रा बुंनो होग्रा रावबो गैला नामा बहा थांजोबखो आरो बेबायदि अगियान मानसिनि सासन खालामनोसै जोंनि बर' मानसिया बेबायदि मेलेमनि मानसिजों सासन खालामनोसै दिनै जोंनि जारिमिनखौ जुदि मालायनि होनना बुङोब्ला जोंहा अस्तित्व गैया जायोब्ला दिनै बर' जाथिया जिबन थाब्ला अब्ला जों आलासिनो जागोन गाबोन कलिताफ्रा बे जायगाया जोंनिसो बे बिटिसिआबो हाया जोंनिसो कलिताफोरजों रायजो मोनबे होनना बुङोब्ला जों मा बुंनो जोंखौ बिसोर ओंखारगोन ओरैनो दाबो बुंगासिनो दं बिसोर जोंखौ बुंबाय थायो जे बर'फ्रा टिबेटनिफ्राय होखारजानानै फैनाय एबा बिमानिफ्राय होखारजानानै फैनाय होनबाय थायो दा बिदि दिनै जोंनि लेखा गोरोंफ्रा फुङाव बर'नो गियान होनो बहा दं फालाय बहा थैनो हाजोबखो आरो बे सेन्सिटिभ खोथा बियो सेन्सिटिभ मोदोमाव नांथाव बिखायाव नांथाव खोथा दिनै नोङो बे एथ' हाजार मानसि थैनायनि उनाव गोबां मानसि जिउ दाननायनि उनाव बे बिटिसि न'खौ लुबाय बे बिटिसि न'खौ लुनानै बे बिटिसि सिङाव नोङो रायजो बिग्रा मानसिफोर थैनायनि बे बिटिसि सिङाव फुङाव हाबनानै दिनै बर'फोर रायजो गैयामोन प्राइभेटफोर रायजोआ बर' नङामोनब्ला बेखौ सैजो खालामनोसै बे फाब नांगोन बे सावनांगोन बियो
बे माने मुंख्लंफोरनि सावनांगोन बियो आरो जेसेबां भिक्टिम जादों बिसोर सावनांगोन बेखौ नांगौ आरोखि बे पापि खामानिखौ मावदों बे जायफोर पापिस्ट' बर'नि पापिस्ट' होनब्ला बेफोरनो पापिस्ट' बेबायदि डिसिसन लानो हानांगौ गावनि जाथिखौ दोनखानानै गावनि जाथि फरायसाखौ दोनखानानै नोङो माने बर'नि नङामोन थागिबिफोर होनब्ला बर'नि अस्तित्व गैला जोब्बायना बेखायनो जों नुयो बेखौ इमिडियेट उथायनो लानांगौ आरो 7 दिननि गेजेराव जुदि उथायनो लायाब्ला जों आन्दलन खालामगोन गोख्रों आन्दलन खालामगोन आरो जों नायखा रायजोफोर जों बेबायदि गोदो सुनि फिसा माने गालखाब गैयै खुगा गैयै जानला मोनला बुंलाबायनाय जानला मोनला डिसिसन लालाबायनाय बेफोराव जोङो बे माने दाउखि सिबिं सैमा खि अमा खि बायदिसिना दौवाबा उफाय गैया रायजोफोरा बेबायदि जों हाबाफारिखौ जोङो लासै लालांसिगोन दा बर'फ्रा जोङो बे जायगायाव माबा फैया बर' जाथिया बे जारिमिना लाख बोसोरनि बाथ्रा साइबिरियाव थानाय बाथ्रा साइबिरियाव लाख बोसोरसिम बर'फ्रा दंमोन होननानै लिरदों नैबे लेखायाव दं नै एसे फरायसै नामा बेयाव बुंदों नै बर' कलर कलफ्रा एसे खर मानो हेই गुरि बिसायबोलै গলে বহু দিনের কথা খবর আহিব পরে পূর্বে মঙ্গলীয় দেশর কোনোবা অঞ্চল মানুষ গড়ে লাগে মঙ্গলীয় দেশ नुबा दंमोन आरो गोबां हिस्ट्रियाना बुंदों बर'बा साइबिरियाव दंमोन होनना बुंदों साइबिरियाव दा बेयाव लिरना बुंदों किसुमान मथे तेवलक सिब्राय बा सिबर बंशधर बर'बा सिब्राय बा माने सिबनि बंशधर ओरैनो लिरदों हे तेवलक सिब्रायारि बा सिब्रायनि हारि बा गथ' बा गोष्ठी बा बंश अथवा शिबारि शिवर बंश शिबिर अर्थ बर' आदिम पुरुष बा आदिम देवता बाथौ बोराय सिब्राया साइबिरिया बिदि होनना बुंदों साइबिरिया बिदि जानाय दा गथिखे जों बर'फ्रा माने हाजार लाख बोसोर सिगां बे जायगायाव दंहैयोमोन साइबिरियाव दंखायोमोन जारिमिनाव दंखायो दा दिनै बे फुङावहा बेफोर जारिमिनखौ मिथिया माने कलिताफोरनि रायजो होनना बुङोब्ला जों बेखौ मुगैयो जों बेखौ धिक्कारायो रायजोफोर जों बेखौ मुगैयो आरो बर' रायजोफ्रा जों खावलायो बर'फोर जोंनि जारिमिनखौ जों लाखिनो रोङाब्ला जाहाथे जोबगोन जारिमिन गैयाबा जेबो थाया जाथिया जारिमिनखौ जों लाखिनांगोन आरो जोंनि गावनि जारिमिनखौ लाखिनो थाखाय जोङो फैगौ जुदि दिनफ्राव बे जारिमिनखौ अर्डार होबाय कलिताफोरनो माने थागिबिफोरनि माबाखौ होबाय कलिताफोरनो बेखौ जों उथायनो जुदि लायाब्ला जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों आन्दलन खालामगोन आरो बयबो रायजो राजा जोंखौ सापर्ट नांगौ मदद खालामनांगौ आं बयखौ खावलायहरो